सेंग्रा सिख्लाफोर फै जरा जरा गाखोनो फै मोजांथार आइयै आंबो लाबोखागोन गोसथोनायखौ माब्ला मोनहैगोन जोंलाय लैथोनि रुगुं हेलौ रायजोफोर खुलुमबाय नै सफैलायबाय जोङो लावथि पिकनिक स्पटआव दैयाव बेरायग्राफोरनि थाखाय दिनैहाय नै नावा रेडि जाबाय रायजोफोर सोर गाखोनो गोसो दङ गाखोफैदो एकदमबारे रेडिसै नै जों दसे सम बेरायनानै नोंथांमोननो देखायनोसै अपेनिंआथ' दिनैनोखा 27 डिसेम्बर ग्रोन ग्रोन जिरायजोबदो गासिबो ओरैबायदि समायबाय नै दा दैयाव जोङो बेरायनोसै आरो दसे स्टार्ट खालामबाय दै ओरैजों साहा मोखां औ उनावहाय बुंजासे होनायसै गाखोजेनायसै जों बहनि खालामनायसै आंबो गाखोबाय दा बेनिफ्रायनो बहनि जासिगोन जोंहा आरो बेरायग्राफ्रा सोर बेरायनो गोसो दङ फैदो गाखोफैदो टिकेटखौ जों दाबो थि खालामनाय जायाखै बेसेबां लानाय जागोन दिनैथ' अपेनिं ना दा 3टानिफ्राय बेखेवनानै होगोन दिनैहाय 27 डिसेम्बर खाजेनबाय नै खाजेनबाय नायदो जोंनि बेरायनायखौ लागाव बयबो फै गाखोनो बयबो लागावजेनबाय सिंगापुर बायदि मोनलायखायो गाखोबा थाइलेन्डआनो सिंगापुर दुबाइफ्राव थांबा माबायदि सिफुन गोथौथार नै मोनहायो जरे हैया जरे हैया ओइसे थां होजेनबाय ओहै लागावजेनबाय लायजोफोर नै होजेनबाय बेरायजेनबाय जोङो ट्राइबेलिं दैयाव रायजोफोर गाखोनो मोजां ना वाह जोंना कास्टमारफ्रा नावानो बुंजोबजेनखाबाय नै बै सिमा नै ग्रोम ग्रोमा गाखोजेनबाय नै ओमफ्राय दै गेजेर गेजेर होखावगासिनो जों दाउसेनफ्रा बागदावना बिरजोबा हनै मा फैखोलै बिसोरो टां दाउसेनफ्रा बागदाव बिरलांजोबा नै हांसोफ्रा मा फैखोलै दिनैलाय बिसोरो मा खर' फालायनानैहाय ओरै थांजाबावगोन नामा बबेसिम थांजाबावगोन ओरैलाय आराम गिदिंलायबावगौ नै स्ल'नो मा दं बाखि जानाय नङा दै गाखोनाया बरिया सोर बेरायनो गोसो दङलै आंलाय खर'आवनो थाखायो होखावगासिनो दानिया सुइसखिथिंजाय होबोफिनबाय जों खोलाहा नै ओरै गिदिंनानै ओरै होलांनायसै बरिया फैला दं रायजोफोर फैला दं सोर गाखोनो गोसो दङ दाउसेनफ्रानो बागदावना बिरजोबा हनै हांसोफ्रा दैनिया मा फैखोलै दिनैलाय एफा गिद जंफाथफालाय नोंलाय बिसोरो बरिया गलेरफोर गैया दा ओरैजों ओरै गिदिंनायसै खुवायाबो अयथासार मोस्लेस्ले नुबाय जानो हागौ भिडिअखौहाय दा 10टा टाइम जाबाय नै जों गिदिंगासिनो दैयावहाय ट्राइबेलिं खालामगासिनो मा दं मा गैया नायथिंगासिनो जोङो दाहायनिफ्राय बेरायग्राफोरखौहाय बेरायहोगोन नालाय बे दैयावनो नावजोंहाय थां ओरै थांबावनांगौ होलांबावसिगोनलाय नै फारसेजोंहाय गेजेराव आइलेन्ड दं बरियानो बेखौ फोसाबला पिकनिक जानो बरिया जागोन गेजेरावहाय नावजों बाहोलायनानै आइलेन्ड बेयाव आइलेन्ड दङ ओरै होलांगासिनो जोङो
नायाथ' अयथासार गिदिर गिदिर दंखायो जानांगौ बेयावहाय बामि बोरायलायनानै दंदां गिदिङोसै सिजोंबो गोथौलै दैया नै दाबो बै गन थुनाया माइलाय ना सादों नामा ओरैहाय थारायबारि गोजा नै आइलेण्डआवहाय थाराय ओरै इसिमावबो गोथौ नामा दैयालाय माथो गोथांबा नुयो नैबे गनजों ओरै गिदिंहोदो नैबे गन थुनायजों बारा गोथौ नङालाय नै ओरै थौले जाफैबाय जानजिसे जेरबासे जागोन इयाव थांजायो इदियाव गिदिंफिनलायबाय I love दैजिरि पिकनिक स्पट लावहाटी रायजोफोर फैद' नाव गाखोनो दैयाव बेरायनोबा गाखोगौलाय अबाय ना हनै बिसोरो आगाव फैद' सोर गाखोनो गोसो दङ बोसोराव खनसेल' गाखोनो मोनो रायजोफोर बार गाखोबाय थानो मोना जोंनि बड'लेण्डआव बिदिखौ बोसोराव खनफाल' गाखोनो मोनो बोसोर गोदान सफैब्लाल' बेनिखायनो बयबो फैदो गाखोनाय फैदो माबायदि गाखोला माबायदि मोनो सोरबा नाव गाखोफेरैबो दङ नालाय बेनिखायनो एबार स्लुइस गेट सेरजों होलांगासिनो लेंहरनाय जाबाय नोंथांफोरखौ फैद' टाइमा जाबाय गाखोनोबा टाइमा जाबाय फैद' स्लुइस गेट सेरजोंहाय फैबाय नै एबार बेयावथ' डेन्जार गोथौखा 30 फुट 40 फुटखा गोथौआ इयावहाय नैबे साइडआवहाय दान्ना फानदोबोजोबनाय नो औवा थसेया आगाव मा जाखांलायबायो नाफ्रा दिनैहाय नै माबा दङ बेयाव बाथा होदोंदां सोरबा ना सादों ओहो लागाव बेजोंल' सिदा ओरै होनांगौ ओरै थांहोनो नाङा बे स्लुइस गेटनि ओरैहाय थांहोनो नाङा बेजों सिदा ओरैहाय बास ओहो बरिया एन्जय खालामनोबा फैद' रायजोफोर गाखोनोबा फैद' टाइमा जाबाय फैद' गाखोनोबा स्ल' खालामजालाय बबो गियाराबो टु वाह माब्ला मोनहैगोन जोंलाय लैथोनि रुगुं बरिया दासो मोनफैबाय नै गाखोग्राफ्रा नै माबायदि मोनलाय थिखो जेनेबा मोजां बेरायनानैहाय बेरायना मोजां मोनदों गाखोनोबा फैदो बरियाबा मोनखायो दा मोजां ओमफ्राय बरियाखा गाखोनो आयो गाखोबाय थाथावथावखा ओरैबायदि मोजां मोनखाबाय जोङो गाखोगिरिफोरखौ मा बुंनो सानो बयबो गाखोनोफै रायजोफोर सेंग्रा सिख्लाफोर फै जरा गाखोनो फै मोजांथार आयै आंबो लाबोखागोन गोसथोनायखौ मानिखाया बेखौ गाखोनोब्ला बबेयाव फैनांगोन बबे जायगायाव फैनांगोन बेखौ गाखोनो थाखाय जोंहा लावहाटी दैजिरि पिकनिक स्पट होननाय मोनसे जायगा दं बेयाव फैनांगोन बेयाव फैयोबा बेवहाय गाखोनो मोनगोन आरो बेवहाय सेंग्रा सिख्ला जरा नुने जरा फै गोसो बायदि कापोलनो फेमिलि फै टिकेटनि बेसेना बारा नङा होनलायदो
ओरैनोथ' टिकेटआथ' खमावनो लादों बिराद बारा लानाय गोजान जायाखै गिदिंहोगोन आरो ना ओइ मथा मथि 1 किल'मिटारसोनि बारा जागोन गिदिंनो मोननाया बेबायदि थांलाय फैलायनो ने थांलाय फैलाय बेजों ओरै मोनसे थाबाय दैयाथ' मोननै नालाय मोनसे ससे थांबाय ओरै मोनसेजों ओमफ्राय फैफिननानै आरो बै मोनसेजों लानानै गिदिंनानै फैफिनो आरोखि नैबेयाव ओरैबायदि समायखाबाय नै नावाबो देलाय होजोबबाय दिनैनिफ्राय गाखोनो मोनगोन रायजोफोर दा बेलासिनि 2टायाव लावहाटी नैबे पिकनिक स्पटआ अपेनिं जागोन नालाय जोंनियाबो नैबे जाबायानो जोंनियाथ' नोंथांमोना दा फैनानै गाखोफैनो हाजोबसै आरोखि जोंनियाव ओमफ्राय नैबे बेकग्राउन्डआव नोंथांमोना नुबाय थादों बेवहाय एकदमबारे मोसाग्रा बानायगोन ओरैहाय ओरैहाय आं मोसायालै फैदो नाथायबालै आं मोसाया रायजोफोर जों गाखोखांबाय दायो बेरायखांबाय दैयावहाय एकदमबारे गोसोखौ गोजोन खुसि थान्दा गुसुबो मोनलायलाङो दादाथ' लब देखायदो ओरै बेरायनोहाय दादानाव सोंहैलाय बेनिखायनो जोङो दसे बेरायबाय दा गोसोखौ बिराद गोजोननाय मोनबाय आरो नोंथांमोनाबो फैदो बेरायफैदो गाखोफैदो इन्जय खालामफैदो दैयावहाय फैदो दिनैनिफ्राय अपेनिं 27 डिसेम्बर 3टानिफ्राय अपेनिं दिनैनिफ्राय बेखौबो गाखोनो मोनसिगोन आरामसे दैयाव बेरायनो हागोन गैयाब्लाबो खम गोजान बेरायनो मोनगोन नोंथांमोना 1 किल'मिटारनिसो बारासो जागोनदां ओरै गिदिं गोदानो